MLA रबिराम नार्जारि बिथांनि ओनसोल जौगाखां बिथिङाव खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफोरा बेमफार दामनानै गाजा गोमजायै बरायदों। 29 सोनाब क'क्राझार बियाबनि MLA रबिराम नार्जारि बिथाङा आसामनि 126 जन MLAफोरनि गेजेरावनो सासे राफोद आरो गोख्रोंसिन MLA रबिराम नार्जारि बिथाङा गावनि समस्तिजों लोगोसे गुबुन गुबुन समस्तिनि आवथायाव थानाय गामिफोरनि लामा दालां बायदि बायदि आसनिनि गेजेरजों ओनसोलाव गोबां जौगाखांनाय खामानिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय बायदिनो दिनैबो चिपकाइ हालामनि बुमका प्राइमारि आरो फानबारि प्राइमारिनि सिङाव सानसेयावनो RIDF आरो SOPD ODS डिपार्टमेन्टनिफ्राय आसाम सरकारनि साहा बागाननि लामाफोरखौ फोसाबग्रा आसनिनि गेजेरजों गुमा समस्तिनि सिङाव थानाय बटजरा गामिनि रन्जन साहा बागाननि लामाखौ लुफुंनो फुंनि 10 रिंगानिफ्राय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों जागायो आरो सानथ्रि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। बबेखानि बयजोंबो अनसायजानाय आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ देरहासार खालामनो हानाय सिबिजाथाव गोख्रों आरो आखा-फाखा रोंगौथि गोनां MLA मुफ्ति रबिराम नार्जारि बिथांखौ बुमका आरो फानबारि प्राइमारिनि रायजो राजाफोरा बेमफार दामै दामै हायलालाय हुइलालाय मोसानानै बरायो।